BTC नि बारग' जि चिफ बिथाङा जोंनि उदालगुरियावनो फैनानै बुंदों जे आथिखालाव दायो जि इभिक्सन जाबाय थादों आरो बे इभिक्सन जाबाय थानायनि आन्दोआव गबिन्द बसुमतारी आरो सानजारां बे सानैनि आखाइ दं होननानै बुंदों आरो बिथाङा मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों जे 2014 सनाव NDFB मोन जेब्ला NDFB प्रोग्रेसिव हिसाबै आरो जि मेमोरेन्डाम भारतनि प्रधान मन्त्रिनो होनाय आरो बेखौनो लानानै बिथाङा बुंनो नागिरो जे दानि जि इभिक्सन आरो इभिक्सनखौ 2014 नि जि मेमोरेन्डाम अनारेबल प्राइम मिनिस्टार अफ इन्डियानो होनायनि खारनै जादों। दा बैखिनि समाव जोङो मोनसे पिस प्रसेसआव दङमोन गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों दा सेपारेट स्टेटमेन्ट एजेन्डानि अनगायैबो माखासे बेबायदि साबसिडियारि डिमान्ड्सफोरखौ सावरायनो जाहाथे मोजां जायो आरो बेनिखायनो साबसिडियारि डिमान्ड्स हिसाबै बहाय जोङो जि आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशंस एक्ट 1886 एमेन्डेड 5 डिसेम्बर 1947 आरो बिनिनो चैप्टार 10 हिसाबै जि प्रोविजन्सफोर दं आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट आरो बेखौनो नोजोर होनानै 2014 सनाव जेब्ला प्राइम मिनिस्टार जायो नरेन्द्र मोदी बिथाङा आरो पिस प्रसेसआव डिस्कासन कर्स अफ डिस्कासन हिसाबै जोङो बे गोसोखां बिलाइखौ होदोंमोन आरो बेयो मोनसे साबसिडियारि पइन्ट्समोन बेखिनि समाव जे जोंनि ओनसोलाव बेबायदि ट्राइबेल बेलेन्स ब्लक थासेयावबो जाय बिथांमोनानोखि आनअथराइज मानसिफोर आरो बे आनअथराइज मानसिफोरा बैफोर ओनसोलफ्राव दिनै बिथांमोना जायगा लादों बे खोथाखौ जोङो अबगत खालामदों बे मोनसे पार्ट बे नेगसिएशननि मोनसे पार्ट दा 2014 सनाव जिथुनिखि मेमोरेन्डाम होनाय आरो बे मेमोरेन्डाम होनायानो बियो लिगेल पार्टआव जाफैया लिगेल पार्टआ बे बेलेग जिनिस गभर्नमेन्ट अफ इन्डियानो होनाय बे मोनसे पार्लियामेन्टारि आरो एक्जिकिउटिभनो जों होनाय जादों किन्तु लिगेल पार्टनो बेबायदि होनाय जायाखै एट द सेम टाइम नोंथांमोननि खाथियाव बेखौनो बुंनो नागिरो जुदि 2014 सनाव जि जों मेमोरेन्डाम होनाय आरो बे जिनिसानो दिनै कर्टआ जुदि इभिक्सन खालामदों होनना बुङोब्ला अब्ला बे बाथ्राया सैथो जानाय नङा आरो जुदि सैथो जुदि जायो अब्ला 2014 सनाव जि प्राइम मिनिस्टारनो जि मेमोरेन्डाम होनाय आरो NDFB प्रोग्रेसिभनि आफादगिरिया बैखिनि समाव धीरेन बर'सोमोन दिनै धीरेन बर'आ सोरजों दं दिनै नोंथांमोना मिथियो दा हाग्रामा महिलारि बिथाङा जोंखौ नोजोर होनानै बाथ्रा बुंस्लायस्लाय जे 2014 सनाव NDFB प्रोग्रेसिभनि आफादगिरिया धीरेन बर'सोमोन दा धीरेन बर'आ दिनै बिथांजों दं दा बे कुइसनखौ बिथांनो सोंब्लानो जायो माना बे समाव नुनो लिगेल पार्टआ लिगेल पार्ट जायो बेखौ नोङो पलिटिकेल बिजों एसे माने मिलायजायै माखासे बाथ्राफोर आरो जि समावनोखि केस होदों आरो बे केस होग्राफ्राथ' दिनै सोरबा नङा बिथांमोनानो दा 2019 सनाव गभर्नमेन्टआ सोरनिमोन आसलते 2019 आवथ' दिनै बिथांमोनानोथ' दंमोन सरकाराव आरो बे 2019 सनाव जिथुनिखि केस होनाय आरो बियो दिनै फर्मेलिटिस हिसाबै हाइकर्टआ दिनै बेखौ राय होदों जे बेखिनि ओनसोलफ्राव आरो बेबायदि ट्राइबेल संघ आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद बर'फोरनि आरो जोंनि उद्देश्यआ बे मोनसेयानो जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ जुदि थांनानै थायाब्ला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि प्रभिजन्सफोरा जुदि मा होनना बुङो इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला बिसेसकरि जोंनि इन्डिजिनियास अर्थात माने ट्राइबेल मानसिफोरनि थांना थानाया आसलते बे जायगायाव एसे माने उसुबिदा जाहैगोनखौ जोङो नुयो आरो बेनिखायनो दिनै बे बाथ्राखौ साबसाइड खालामाब्लानो बिसेसकरि सोर इलिगेल सोर इलिगेल नङा बे बाथ्राखौ कर्टआ नायगोन एबा लिगेल प्रसेसआ नायगोन किन्तु जोंनि खोथाया जाहैबाय मा जे जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव जोंनि मानसिफ्रा जाहाथे सिकिउरिटि मोनो सेफगार्ड मोनो जों बेखौल'सो बुंगोन आरोखि लिगेल पार्टआ नायगोन जे सोर इलिगेल सोर लिगेल बेखौ लिगेल जिथुनिखि पार्ट जि कर्टनि नालाय बियो आरो लिगेल पार्टआ बेखौ नायगोन इलिगेलासो किन्तु जोंनि बाथ्राया जाहैबाय मा जे बनाफाइड सिटिजेन
आरो अरिजिनेल इनहेबिटेन्स अफ माने इन्डिया एज ए सिटिजेन बिथांमोनानो जोंनि ओनसोलाव माने थानो हागोन आरो बे प्रभिजन्सआ जिहेतु माने दंखायो किन्तु आनअथराइज पार्सन्सफोरा जे बे ओनसोलफ्राव मा होनना बुङो हानि अधिकार मोननाय आरो मोनै बेखौ हाइकर्टआ बेबस्था खालामगोन दा बिथांमोना बुंनो नागिरो जे जोङो बिसेस करि सानजारां आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोना माने केस होनायखायसो दिनै इभिक्सना जादों किन्तु मोनसे खोथाखौ दिनै बिथाङा स्पष्ट मोनथिना लानाया मोजां 2014 नङा जों बिनि सिगां एनडिएफबिआ गायसनजेननायनिफ्राय आप टु एग्रिमेन्टसिम जोङो मोनसे बेन अर्गानाइजेसन दा जोङो बेन अर्गानाइजेसननि साफा साफा सोद्रोमा आरो बेन अर्गानाइजेसननि जायखिजाया मेम्बार्सआ सोरनिबा एगेन्स्टआव बेबायदि जुदि लिगेल सुइट खालामोब्ला बा लिगेलि जुदि एप्रच खालामोब्ला बे गनायथि मोना मानो होनना बुङोब्ला जोङो बेन अर्गानाइजेसननि सोद्रोमाखाय जोङो केस होब्लाबो आसलते बेफोरो कर्टआव माने खाथिया दा बे खोथाखौ हाग्रामा महिलारि बिथाङा नैबे जि पार्लियामेन्टारि माने वेस अफ मा होनना बुङो फांसनिं अफ द गभर्नमेन्ट लिगेल पार्ट अफ द फांसनिं अफ द गभर्नमेन्ट बे मोननै जिनिसखौ एसे डिफारेन्सियेट खालामना नायोब्ला बिथाङा माने मोनथिगोन आरोखि जानो हागौ बिथाङा बेखौ वान अफ द माने अस्त्र हिसाबै बेबहार खालामगोन जे बिथाङा जिहेतु माने 17 इयार्स जोंनि ओनसोलाव आरो दा आथिखालनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै जेरैबायदि माने डेभेलपमेन्टफोरा जागासिनो जेरैबायदि नेसनेल लेभेलाव बिटिआर ओनसोला दिनै मोनसे जायगा मोनबाय थादों आरो बिनिखायनो बिथाङा स्लाइटेस्ट मोनसे एजेन्डा लानानै बिसेस करि हानि खोथाखौ लानानै बिथाङा बे बाथ्राफोरखौ बुंबाय थादों दे जुदि बे हानि प्रब्लेम्सखौ बिथाङा जुदि सल्भ खालामनायमोनब्ला लास्ट माने 17 इयार्सआवनो बिथाङा हागौमोन किन्तु लास्ट 17 इयार्सआव बिथाङा हानि प्रब्लेमखौ बिथाङा सलुसन खालामाब्लानो बिथाङा गोथां दोनबोबाय थादों आरो प्रब्लेम्स आफ्टार प्रब्लेम्स बेबायदि जाबाय थादों दा जों जुदि इभिक्सननि बाथ्राखौ दिनै जोङो जुदि खालामदों बा लुबैदों होनना बुङोब्ला बेथ' माने उल्था जागोन मानो होनना बुङोब्ला एट दा सेम टाइम प्रमद बर' बिथाङा दिनै 5000निबो बांसिन बे ओनसोलाव जाय बिथांमोना दं आरो बिथांमोननो दिनै हा पाट्टा होनायनि खारना माथो दा बेजों इभिक्सन आरो हा पाट्टा होनायनि जिथुनिखि बाथ्रा बेखौ सोरबा XYZआ जुदि बुङोब्ला बे गावसोरनो क्लियार नङा आरो कन्ट्राडिक्सन बिथांमोननि जे कमेन्ट्स आरो बुंनायफ्रा